लोगोफोर बयखौबो आंनि गोसो गोरबोनि गोजोननाय आरो खुलुमनायखौ बयनोबो जासिहरबाय, खुलुमबाय। अब्ला आङो नैबे मोनाबिलि समाव आङो भिडिअ खालामदों। अन्नानै नोंथांमोना सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला भिडिअखौ नायनानैल' दाथां, अन्नानै लाइक आरो साबस्क्राइबारबो खालामनानै गालाङो। बेखौनो आङो नोंथांनिफ्राय आङो हेफाजाबखौ लुबैदों। मानोना अन्नानै गावजों गाव अनलायनानैहाय हेफाजाब होलायलायो आरो गावजों गाव जोङो हेफाजाब होलायलायाब्ला अब्ला अन्नायनि नेरसोन जाया, अनलायनायनि गुदि नेरसोन गैया एबा नङा। बेनिखायनो जोङो गावजों गाव हेफाजाब होलायलायोबासो जोङो खामानिखौ जोङो मोजां गोजोन खौसेथियै जोङो मावलायनो हायो। बेनिखायनो आङो नोंथांनिसिम बेखौनो आङो रिकुवेस्ट खालामदों। आरो नैबे मोनाबिलि समाव आङो बुंनो नागिरनाया बेनो, एबा बे भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनो साननाया बेनो, नैबेनो बे गेटआनो, नैबे गेटआवनो जोङो खामानिखौ मावो। आरो बे गेटजोंहाय बिदिनो भिसिटरफोर थाङो आरो फैयो, आरो कास्ट'मारफ्राबो लेबारफ्राबो बेजोंनो बे लामाजोंनो थांलाय फैलाय। लोगोफोर बेखौनो आङो शेयार खालामदों। आरो नङाब्ला नोंथांमोना साननो हागौ माबायदि डिउटि मावदों आरो माबायदि मा मा खालामो आरो माबायदि जायगायाव दङ, माबायदि सोलिनानै दं, बबे कम्पानियाव मावदों, बेखौ नोंथांमोना कनफिउसन जायो। बेनिखायनो आङो बे भिडिअनि गेजेरजों आङो गासैखौबो खिन्थाजोबनो हायाखैब्लाबो आङो खिन्थादों गावनि हानाय बायदि खिनिखौहाय लोगोफोरनो। आरो साबस्क्राइबार बेसेबांनाखि नोंथांमोननो आं खिन्थाबाय। अब्ला आङो भिडिअखौ इसेबां गोलाव खालामनो आं सानाखिसै। आङो बे गुसुङै खालामनाय भिडिअखौ मोजां जाब्लाबो जायाखैब्लाबो आङो बे मोनाबिलि समाव आङो खालामबाय। आङो मोजाङै भिडिअखौ खालामनो हायाखैब्लाबो इयुननि भिडिअआव आङो मोजाङै फ्रि मोनोब्ला, मोजां सम मोनोब्ला आङो भिडिअखौ खालामनोसै। अन्नानै नोंथांमोनहा गाज्रि दामोनसै, बेखौनो आङो बे भिडिअनि गेजेरजों बुंनानै फोजोबबाय। गोजोन्थों।